गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। एबसु बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि बानजायनायाव दिनै गोदान दिल्लीनि बड' स्टाडि सेन्टाराव हादरारि आरो बुहुमनां बिथिङाव बर' राव थुनलाइखौ जौगाहोनाय प्रम'शन अफ बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार इन नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल एरेना आयदाखौ लानानै सानसेनि हाबाफारिजों हायुङारि थाखोनि सावराय जथुम्मा खुंफुंदों। एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गोदान दिल्लीयाव बर' राव आरो थुनलाइनि सोमोन्दै हायुङारि थाखोनि सावरायनाय हाबाफारि लादों। हादरारि आरो बुहुमनां बिथिङाव बर' राव आरो थुनलाइखौ जौगानो थांखिजों बे सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि आरो गोबां गेदेमा बिथांमोना बाहागो लाहैदों। बर' राव आरो थुनलाइखौ मुलुग दरबार लांनो एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफादा अहरह नाजादों। बे नाजानायनिनो मोनसे हाबाफारि अदालगुरियाव भुटान आरो बिसानि लोगोआरि जोलुर बादायलायनाय। अदालगुरि जिल्लानि मनपुर रङागरा गेलेग्रा फोथाराव भुटान एफसि आरो बड' स्ने आर्टिस्ट एस'सिएशन बिसानि जथाय बानजायनायाव लोगोआरि जोलुर गेलेनाया दिनै अदालगुरि मनपुर रङागरा गेलेग्रा फोथाराव माजबाट समष्टिनि एमएलए सरन बर' बिथाङा बेखेवनानै होनाय गेलेनायाव भुटान एफसिआ अदालगुरि बिसा हान्जाखौ 4-1 गलाव फेजेनो। मिसिं अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव बाहेर जनायाव पन्चायत लेभेलजों गामियारि मेल खुंदों। जनायाव मिसिं अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव पन्चायत लेभेलजों रायजो नब्लाङाव शुक्रबार खालि 12 बाजिनिफ्राय मोनसे गामियारि मेल खुंनाय जायो। मिसिं अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय 2 नं मुरखुंसेलेक पन्चायत लेभेलजों गामियारि मोनसे गोनांथार मेल जायो। 2 नं मुरखुंसेलेक समष्टिनि सिङाव बाहेर जनाय लुहियाजन गामि पन्चायत लेभेलनि बाहेर जनाय रायजो नब्लाङाव जानाय मेलाव आफादगिरि मासि लायो महामारा गामिनि गावबुरा दिननाथ पेगुआ। मेलावनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा नरेश कुम्बां बिथाङा गोबां गुबुन गुबुन आसनिनि सायाव गोनां बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो मिसिं अट'नमास काउन्सिलआ बांसिनै बेखारै थानाय लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखि लादों होननानै फोरमायो। नोंथांमोना गोनांथार समाव रांनि गोनांथि जादोंब्ला मोनसे मोजां एबाव एसे खम बिबांनि सुदाव अनलाइन लन लानो हागोन, जायखौ आंबो बाहायगासिनो। बे एबाव गिबि लन लाजेनबा 500 एबा 1000सो मोनगोन। बिनि उनाव लनखौ सुख'लांब्ला बिदिनो बुरजा मोनलांगोन। लनखौ मोननै समनि थाखाय लानो हागोन, 1 दान आरो 2 दाननि थाखाय। बे एबाव नोंथाङा रांबो जमा खालामना दोननो हागोन, जेराव नोंथाङा बोसोरसेयाव 12% मुलाम्फा मोननो हागोन। जाय एपखौ गिनांगौ जेबो गैया आरो बे एपआ ट्रास्टेड एप आरो इन्डिया गभजों रेजिस्टार जानाय। नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला वाट्सएपआव मेसेज खालामना आबुङै सोंनो हागोन। वाट्सएप लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होबाय। गरेस्वर हालामनि खौरांगिरिफोरनि दैदेननायाव गोख्रों खौरांगिरि रुंसारि दीपक स्वर्गियारिनि मुङाव क्रिकेट बादायलायनायनि मावखुलिखौ बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि सिङाव थानाय गासै खौरांगिरिफ्रा खौसेयै फैगौ 25 आरो 26 नभेम्बराव साननैनि हाबाफारिजों गोख्रों खौरांगिरि समाज सिबियारि उत्कारनि आखायाव जिउ खोमानांनाय रुंसारि दीपक स्वर्गियारिनि मुङाव क्रिकेट बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा। मावफुं आफादनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमएलए पबित्र कुमार बर' बिथाङा नुजाथिनानै मावखुलिखौ बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो गरेस्वर ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि सदानन्द बर' आरो गरेस्वर ब्लकनि रां लाथुमगिरि मार्बिन दैमारि आरो ओनसोलनि सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। गं 52 गामिनि गावबुराफोरजों लोगोसे गामिनि रायजोफ्रा गोख्रों थांखि लाबाय। आयेन बेरेखायै दंफां दानग्राफोरखौ हमनानै मोनोब्ला हाग्रा रैखाथि बिफाना थोंजोङै हमनानै हरगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि, गोबोरखि आरो बायदि बायदि गामिनि गासै गं 52 गामिफोरनि गावबुराजों लोगोसे रायजो राजाफोरनि खौसेयै मेल जुथुमनानै सावरायनायनि गेजेरजों गोरायैनो बिथांखि लानायखौ नुनो मोन्दों। रन्जित बसुमतारिया जुदि उग्रपन्थीबा हाग्रामा महिलारियाबो उग्रपन्थी। राजखान्थिनि दुंबुर खौरां। बिपिएफनि एमएलए मुनमुन ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारदों इउपिपिएल दोलोनि लाइमोन दैदेनगिरि रंगल बर'आ। माखासे सान सिगां बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिखौ
BPMनि MCLA मुनमुन ब्रह्मआ उग्रपन्थी बुंनायनि सायाव गोख्रों बिबुंसार होदों। रंगल बर' बिथाङा मुनमुन ब्रह्मखौ गोख्रों रावजों सोंखारदों। रन्जित बसुमतारिया जुदि उग्रपन्थीबा हाग्रामा महिलारियाबो उग्रपन्थी। BTC खुंथाया रोजा रोजा जोहोलावजोफोरनि थैनि गाबजों मोननाय। BTCखौ लानानै दैदेनगिरिफोरखौ जानला मोनला बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। लोगोसे मुनमुन ब्रह्म बिथांजोआ बर' हारियाव मा बिहोमा दं होननाबो रंगल बर'आ गोख्रों सोंलु खालामदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।